खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी रायजो सभानि सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा बिटिआर गोजोन गोरोबथाखौ गोख्रों खालामनो आरो बिटिआर ओनसोलखौ गोख्रों खालामनो थाखाय हादोरनि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनानै सावरायजागासिनो दं आरो माब्रै गोख्रों खालामनो हागोन आरो माब्रै गोरोबथानि दफाफोरखौ आबुङै मावफुंनो हागोन बेखौबो फोरमायदों रायजो सभानि सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा जे 125th एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामनो गोबां दैदेनगिरिफोरखौ लोगो हमगासिनो दं रायजो सभानि सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा जे गोरोबथानि गोबां दफाफोरखौ मावफुंनांगौ एबा मावफुंबावनांगौ दं बेफोरखौ मावफुंलांनो नाजागोन आरो 125th एमेन्डमेन्ट बिलखौ लाबोनो हाब्लानो गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ मावफुंनो हागोनखौ खोथा होदों एबा बाथ्रा बुंदों रायजो सभानि सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा बे समाव नोंथांमोना ससियेल मिडिया आरो खौरां बिजोङाव गोबां नुगासिनो दं जे बर'नि साथाम एमपि बिथांमोना जा बिटिसि एबा बिटिआरखौ गोख्रों खालामनो थाखाय 125th एमेन्डमेन्ट बिलखौ जेरैखि जाया लाबोनो थाखाय गोबां नखर मन्त्रि आरो हादोरनि गोबां मन्त्रिफोरखौ बे समाव लोगो हमनानै सावरायनाया सोलिगासिनो दङ आरो बेखायनो फैबाय थानाय समाव 125th एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामनो थाखाय थांखि लादों आरो बे थांखिनो 125th एमेन्डमेन्ट बिलनि गेजेरजोंनो गोरोबथानि गोबां दफाफोरखौ मावफुंनो हानायनि खोथा होदों दानिया फैदो बिदिबा रायजो सभानि सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा 125th एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामनो थाखाय सोर सोरखौ लोगो हमदों आरो बेनि गेजेरजों बर' हारिया मा मुलाम्फा जागोन बेखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव लाना फैदो চুক্তিৰ যিখিনি দফা ৰৈ গ'ল এই দফাখিনিৰ বহুতখিনিয়ে সংবিধানৰ 125th যিটো এমেণ্ডমেণ্ট ইয়াৰ লগত জড়িত হৈ আছে তো সেইকাৰণে 2019 চনৰ 6 ফেব্ৰুৱাৰীত যিটো নেকি আমাৰ ৰাজ্যসভাত 125th এমেণ্ডমেণ্টৰ বিল ইন্ট্ৰডিউচ কৰা হৈছিলে এইটো পাছ কৰিবলৈ আমি ভাৰতবৰ্ষৰ বিভিন্ন নেতৃত্বক লগ কৰি আছোঁ কাৰণ অকল বড়োলেণ্ড নহয় উত্তৰ পূৰ্বাঞ্চলত 10টা 6 শিডিউল কাউন্সিল আছে এই আটাইবোৰ 6 শিডিউল কাউন্সিল যদি শক্তিশালী হ'ব লাগে 125th এমেণ্ডমেণ্টটো তেখেতসকলে বিলটো পাছ কৰিব লাগিব গতিকে আমি তিনিজনকৈ আমাৰ সাংসদ আমি এইবাৰ লোকসভা ৰাজ্যসভা মনসুন সেশনত আমি চেষ্টা কৰিম যে 125th এমেণ্ডমেণ্টটো যাতে পাছ হয় আৰু এইটো সংগ্ৰামৰ পিছত দীঘলীয়া এটা সংগ্ৰাম দীঘলীয়া এটা ছেক্ৰিফাইচৰ পিছত যেহেতু চুক্তিবিলাক হয় সেই চুক্তিবিলাক ৰূপায়ণ কৰাটো চৰকাৰৰ দায়িত্ব এই হিচাপে আমি চেষ্টা কৰিম যে সেইটো যাতে ৰূপায়ণ হয় আৰু তেতিয়াই বিটিআৰ চুক্তিৰ দফাবিলাক ইমপ্লিমেণ্ট হৈ যাব